खालामनांसिगोनलै। हेल' सना मा खालामदों? मा ओंख्रि जाखो सना? नारजिजों अमा। आइ गैया आब' लोंजिनाव थांदों। ए नंगौ नामा सना? गाबोन लावथि पार्कआव बेरायनो फैदो सना। गोबाव जाबाय नामा सना? ए सफैबाय। थौदो बिदिबा बैथिं बेरायनोसै। थ'दो बिदिब्ला। नों खबर नङाना डेभिड? बावालै सना। थ'दो न'आव थांसै। थौदो बिदिबा हनै सानाबो हामसै। दिनै माथो रावबो सोंहरा बस? बेनोथ' जादोंलै दुंगा भाई। हनै दंरा सासे। हाय जारौ। मा नांगौ नोंसोरलाय आं जेरावखि बेरायहैया? बा दंरा माथो रावा गोदै गोदैथारलाय। बस लांखासै नामा बाजैखौ? बोरो सेंग्राफोर। हगार गुन्दाफोर। होसो सेंग्राफोर होसो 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 होसो। ओइ सोर नों लामा मोनसे लामाजों थां। बस दाखालि जोङो बुना हरनाय सेंग्रा बे नङा होमबा? नंगौथ' बेनो। अरखि बे नोंखौ दिनैलायनांगौ।
सासे बिमानि गाइखेर जादोंबा साफा साफा बुलायनो फै दुंग्रा एवग' अके बस ओइ मा मोखानायखो दावा नोंथां